बिहामजो मैया बे जाथिमोननाव थांनायलाय माथो बुंखो गारिया बेसे लागोननो? मैया थांनाया माबा बिसिनि बिदाखौ लोगोखौनो मोनासै। दिनै दायो माबा फन हरगोन होननानै बुंदोंमोन जाथिया। खिन्थाहरगोन होनदोंमोन। ओमफ्राय दा खिन्थाहराखै। खिन्थाहरनायबा हामगौमोन। समबारैनो थांगोनबा गाबोन साननैल'सैसो गाबोन सबनिया। बेफोरखौ माबोरै फिक्स खालामना दोनखानाया मोजां। नङाबा आरो उन समाव आरो थाङा होननानै बुंबा अबाव मोननो अबाव मानो जानो गारिखौ नागिरना मोननाय नङा। औ आंनो दाहाय फन खालायबावगोन र' जाथिखौ खेबसे। बावनासो थाबाय नाथाय बियो। औ खालाय आरो खालायाबाथाय दानो खालाय थां। आरो दा खालायाबाथाय आं दा बेलासि थांसै। दिनैनो माबा खालायखायाबा उनाव मोनाबा दिगदार जागोन ना। औ खालायनि र' आङो। खालाय माबोरै खालाय। माबोरैबा बे गुवाहाटियाव थांनाय गारिफोरा थांनो नागिरखाया। आरो फैसा बुरजा बिगोन बे जाथि लोगोना एसे खम। बेखायनो बिसानिखौनो लांनो नागिरदों। थांनाय बारनाबो बेसेबा लाखादों। मालायफोरा बाराद्राय लायो। बिसोरना गामिनि होननानै एसे खम लायो। 3000 4000फोराव जानायबा हामगौमोन गारिया। औ आयै बेनिख्रुइ बारा जाबा टेनसनानो जागोन र'। फैसाया मिलायख'नो हानायसो नङा बायदि मोनदों आं। दे खुनुरुखुम फैसाखौबो माबाबाय। जायखिजाया एबार खेबसे थांनानै फैनानै डाक्टरा मा होनो फैगौ बाराव थांनो होलाबा हामगौमोन। एबारनो मोजां जाजोबनायबा हामसिगौमोन। औ बेनिफ्राय नोंना फैसाया लायनो थांला? थांनि र' थांनि दा थांसै आङो। औ थां बेखौबो मोनाबा आरो प्रब्लेम जागोन। थांनि र' थांनो ओंखारखादों आङो। मायबाफोर नांगौ ना मायो? फैसाफोरखौबो दा बारा खरसा खालायनो हानाय नंला। माइरं दंना गैया? माइरं दङ। मैगंफोरा खम जादोंबासो लाबो आयै। कबि लाबो ओमफ्राय आलु गोरलै लाबो। दाम खमिफोरखौ लाबो। बेनो जागोन दे आरो गुबुन नांथ'ला। बांद्राय खरसा खालायनो हाथ'ला दा। फैसाया थोहैनाय नङा। औ दे होमबालाय। ए फाग्लानो दासो गोसोखांदों। सुदेम बाजैया फन खालायना खोन्थानो होननाया थिग बावबायसो। ओइ फनावबो बेलेन्स गैया माथो बावनासो दङ। खेबसे थांनानै फैनोसै दे। रादायखौबो खबर लाथाराखै। आरो बाजैयाबा मा खालायनो नेनासो दं खोमा। आरो हस्पिटालाव लांनाय बाथ्रा मालायबा मिलायगोन ना मिलाया फैसाफोरा बुंनानै फैनोसै आं। थांनि र'। साइकेलजों थांनो नामा? बाद दे थाबायनानै थांसै दे। जाथि खोमा। ओइ र' नै बे उनथिंसो आङो। ओइ बाजै माबालाय? र' मा खालायदों बाजै? ओरैनोसै सुला सुसि बेफोरनो। बाजै माबा दे थांगोननो दे आदाया। ए थांगोननो। फैसाखौ मा होननानै बुंदों? बेसे होननानै बुंदों? बाजै फैसाखौ 3.5 होबानो जागोन होननानै बुंदों दे। बेनिख्रुइ खमबा एसे माबा जायोनो। थावबो खरसा थाङो नालाय गोजान नालाय। हागोन ना हाया नोंसालाय 3.5 होनो? 3.5। हागोन बायदिबालाय लाना थांदो बेखौनो बाजै। 3.5आवनो नों गुबुनखौ हमबाथाय मोननायसो नङा। 5,000 4,000 गाहाम लायो 4,000 गाहाम लायो। जोंहा आदाया एसे खमावनो लायो। माबा गामिनिबो नालाय। औ जागोन दे। उफायथ' गैया आरो। बासफोरावबो लांनो हालाना मानसिखौ। गारि फिसायावनो लांनांसिगोन उफाय गैया। बासफोरावबालाय एसे खमावनो जागौमोन। औ बासावबाथ' खमावनो जागौमोन देनाय। दा बेमारियाबो थांनो हालाबा बासाव। आरो बासाव खस्थ'बो जायो। गावनि बायदि जाया। औ बेखायनोथ'। गसंनासो रायलायबाय थाबाय। थौ जिरायथौ। औ बाजै जिरायगोन रादायखौ खेबसे नायहैनि। औ दं दे न'आवनो। थां नायथां। साहा लोंगोन ना जाथि? लाल साहा गोजासो जागोन दे। जेबो गैया बिस्कुटबो गैया। लोंनोबा फुदुंनि आङो। नाङा दे बाजै। नाङा फुदुंनाङा दे। लोङा लाल साहा गोजाखाय? नङालाय बाजै। लाल साहा माने गाइखेर साहा लोङै लाल साहाखौ लोंनो बाग्रा जाबायलै। उनाव मालाबा लोंसिगोन दे गाइखेर थाबा। दिनै लोंला। दे होमब्लालाय लोंलाबालाय। र' सासेखौ नायहैनि। दे। गाइखेरानो थाला आजिखालि। फाननायावनो थाङोना न'आवबो मोनजालानो। गाइखेरनि साहाखौबो लोंनोनो मोनला। ओइ जागारनाय बेसे उन्दुबावो सिखारदोब्रा बाल। दा बहायाखै नामा उन्दुनायानो? माबायदि बेमार बेलाय नोंनालाय जात पात गैयि। नुफेरि जाफेरि बेमार। थाब हामदोलै बाल। थै नोंनि थाखाय साला सिमांफोरा बायफ्लेजोब्बाय जोंफोरनिया। नोंखौनो साननानै साला सिमां नुबाय थादोंमोन जोंफोर सानैसोआ। फाटनायाव थांनानै फैसा खामायहैगोन होननानै नोंसिनि माबायाव हाबहैगोन होननानै। साला धोनि जागोन होननानै सानबाय। हाबा जाबा खालायगोन होननानै सानबाय। फैगोन बोसोरनैसोनि उनाव नों आरो मा बाल मायबासो जाना थाबाय। हामदोलै हामदो थाबनो। नोंसा न'खरावबो मार खस्थ' होबाय नोङो बाबरे बाब। नों हामब्लासो जोंफोराबो थाइफा थाइनै फैसा गरफा गरनै खामायनो हासिगोन खोमा। जेबो खामायनायानो गैया मिथिबायना। खामला हाजिराबो मावनो हाला। नोंसिनि कम्पानियाव एसे एला खामानि मोनगोन होननानै सानबाय थादोंमोन। सालानि बेमारसो जागारबाय।
हामदो थाब हामदो बेसे खस्थ' होबावो नोंलाय बाजैमोनखौबो बा खम खस्थ' होआखै नों साला हामदो थाबनो हैद थांसै आं माबा गारिनि बाथ्रासो बुंनो फैदोंमोन आं दे थादो थांसै थाब हाम दैत साला बे बक्सियाबा मोनजादोंना मोनजायाखै मोजाङै खेबसे खबर लानो थांनांगौमोन दा आंखौ थांबाबो सिनायगोन सोरखौ एंगारहरनो जाबाय आं आरो अबे पुलिस स्टेसनाव दंबा बाथ्रायाबो बेसो जाबाय आंनिबाथ' बे लकेल पुलिस स्टेसनावनो थानांगौ नङा एसेबां समबो जालांबाय बेनिफ्राय जेरावसो लांबाय ना मायोबा मानसिखौ ना लकआप हाउस दंबाय दाबो हमनानो मोनलालै बे मालायनि मबाइलजों फन खालायनो नायदोंमोन आङो फनाबोलाय माथो सुइस अफ बे सैमा पुलिसफोरा बुथारनासो दोनाखैथ' बे बेबायदिथ' बुथारालै टेनसनसो जाबायलै बाल अबा दङ दा बक्सिया खेबसेथ' फन खालायनो हागौ बियो फनखौबो माबोरै खालायबाबोलै अबाव मोननो आंबोथ' गिनानै मबाइलखौनो अफ खालायनानै दोनदोंमोन थेवबोथ' आं मैया अन खालायदोंमोन ना माथो फन फैयाखै फन खालायनो हागौमोन ना बियो ना जेलावसो लांबाय बिखौ सेन्ट्रेल जेलाव सेन्ट्रेल जेलावसो लांनाङालै बिखौ मा खालायनाया हामगोन र' लान्थाखौनो फन खालायनो खेबसे मा साल्लानि खामानि मावग्रा मानसिमोनालाय फैसा होब्लाबो मा गोरिब मानसिया जोबजोब्बाय नामा बयबो दोहोनि जाजोब्बाय रावबो दि खामानि मावला रुवाथि थाला औ बयबो दोहोनि जाजोब्बाय हौवा मानसिखौ मोनैनि आं हिनजाव जाबाबो जागोन होननानै बुंबाय बेखौबो मोनला बयबो दोहोनि जाजोब्बालाय जोंफोरबायसा धोनि मानसिनियावलाय सोरथ' गोरिब मानसिया खामानि मावफैग्रा जागोन सोर खामानि मावफैगोन रावबो जुदि गोरिबानो थाया इसोरा बेनि थाखायसो गोरिबफोरखौ बानायना हरदों साल्लानि फैसा होबाबो मानसिखौनो मोनला रागा जोंनो ओंखारबाय आङो गाख्रबला बुख्रुबसि गिदिंलाबायनोसो लुगैबाय आङो साल्ला जेखिंबो टेनसन एक सेकेन्डबो सुख गैया आंनि जिउआव मानो एम्फानि मोनला मानो एम्फानि मानसि मोना रागा जोंब्लाथाय खुगानिफ्राय मोजां राव ओंखारखाला आंना एकदम रागा जोंबाय आं साल्ला इसिबां थानाय जानाय फ्रि होगोन होननानै बुंब्लाबो रावबो थाला सान्थि गैयि जिउ बेफोरो फोजोबस्रांनासो लानो लुगैयो गेजेर साला गथ'खौबो बुथारगोन आंबो थैगोन माब्लाबा गोसो जाबा साला खरफोरा गाज्रि जाबा सैखांलासो आङो बे जिउखौबो पापि जिउ मोनसेबो साननायानो जाफुंला आरो बे ड्राइभाराबो सुटिखौनो लाबाय थाग्रा जादों र' साला खानि होननानैनो बयबो साला बेबायदि खालायो आंखौ बेबायदि जायामोनब्ला बे ड्राइभारनि नखरा बेबो फैया गोबोजोब फैगोन गथ'खौ लायनायाव डिस्टार्ब खालायो खस्थ' खालायो सम टाइमाव नांगौ समाव थाङा बे ड्राइभारखौबो नायबाय थादोंमोन आं मोजां जानाय मोनबा बेखौबो जोद्लालासो गारहरसिगौमोन आङो बे सैमा ड्राइभाराबो गथ'खौ लायनो थानांगौ दाबो सफैयाखै अबे बालाव थांदोंबा बे मा बुंनो आङो सासे मानसि मोजां मोनला आङो बे जिउआव गासै मोजां मानसि गैया बक्सियाबो बुङालासिनो ओंखारलांबाय साला एसेबां सम थालांबाय जोंहानाव बेबो खेबसे खबरखौनो होलाङासै बयबो बाहायोसो खोमा जोंफोरखौ सालि मेगन खानिखायनो बेबायदि खोमा आंहा गावखौनो रागासो जोङो रावबो मोजां मोना आंखौ मत्लबि गोजा बे दुनिया मत्लबि मानसिफोरा मत्लबि सेल्फिस मत्लबि फैबाय आथिंखौ सुखालां आयै नों दंखलखौ नारना हो गोराथार दंखला दे नारगोन दे आङो दे सु आयै आंनो सारा माबा होदो मा होदों पेन्सिल होदों मानो नोंनाव दंखायोमोन माथो नों बिदोंमोन नों नामा बिदोंमोन सारनाव बियाखैलै सारा अननानैसो होदों आंनो आं सावगारि आखिदोंमोन आंनिया बयनिख्रुइबो मोजां जादों 10नि बिथोराव 10 मोनदों आं आयै बेनिखायनो होबाय सारा अननानै औ सारा बुंदों न'आव आखिबाय थाबावनो सारा बेनिफ्राय आखिना लांनो होदों आंनो गाबोनबो माबा दुब्लि बंफां माबा आखिनो होदों नंगौ आखिनो हागोन दे गाब पेन्सिला मोजांथार आयै ख्ला नाङो मोजां खोमा औ मोजांथार दे आथिं सुदो दे साला सैमा बुन्दा सोमलाया
बयनिबो सिगाङाव आंखौ लासिंसिं खालायदों आंनि मोजां मोननायखौ लासिंसिं खालायदों बे सैमाया साला फाफि सैमाया सैमा बांग्रा फाग्ला सैमाया बयनिबो सिगाङाव बुंथिबाय दंनो गामिनि सिख्लाखौ हाबा खालाया आङो ओरैनोसो गोसथोफ्लादोंमोन होननानै फाफिया साला ओरैनो गोसथोफ्लामारदोंमोन बियो बुन्दाया साला हिनजाव बुन्दासो बियो नोंखौबो गारा आङो सैमा बुन्दा साला बे सैमा सोमलाया गाबानो हाबा खालायनो गोसो गैखाया आंखौ ओरैनोसो मोजां मोनलाखादोंमोन बियो बुन्दाया हिनजाव बुन्दाया नायगोन दिनै बेसेबां गोजाननि हिनजावा बे नोङो आंखौ गामिनि सिख्ला हाबा खालाया होननानै माबा माबि बुंथिंबाय दंना नायनो दिनै थंगाले मंगाले होननानै आंखौ बुंथिंदोंना नायनो दिनै बेसेथ' गोजाननि बेसे आमेरिकानि हिनजाव लाबोयो नोङो बेसेथ' मोजां हिनजाव लाबोयो हिनजाव बुन्दा सोमला नोंखौ साला आं मोजां मोनदोंमोन नों आंखौ बेबायदि खालायदों बुन्दाया साला पापि पाप नांगोन नोङो पाप नोंबो इयुनाव सोरखौबा गोसोथोबा मोनखायाबो नोङो गारजागोन साला आंनि सावा नांथों थै साला सोमला पापि बुन्दा आंनानो मेगन गैयामोन खोमा मेगन खानि जादोंमोन खोमा बे सोमला गोसोम मन्दाखौ गोसोथोनानै सालानि आंहासो गारजाबाय गावखौनो हिर' बायदि मोना बे साइस गैया बाइस गैया आंसो गोसोथोदोंमोन बिखौ रावबो सिख्लाया गोसोथोनाय नङा दे नोंखौ बालनि आंसो मानोबा फुलावनो गोसोथोलादोंमोन बे सोमला बुन्दाखौ मानिबासो आरो नोंनि थाखाय दुखु खालायबाय थागोन आङो नै दिनैनिफ्रायनो दोखो जागोन दोखो लोंसिगोन आङो नोंखौ लानानै आं जेबो टेनसन लाखाला सोमला साला सैमा सोमला जागारनाय खांखाना खामब्रनाय साला दिनैबो सिमाङाव रितुखौ नुदों आं जोंफोरखौबो गोसोखांबाय थायो खोमा बियो बेनिखायनो सिमाङावसो नुजाफैबाय थायो आंथ' नागिरनासो फैगोन होननानै सानदोंमोन जोंफोरखौ नागिरना फैयासै माथो रितुआ दा गाबोन हस्पिटालाव थांबा मा जायोथाय डक्टरा मा बुङो एबार मोजां जाबानो हामसिगौ रादाया मोजां जाबानो रितुनाव थांनो होगोन आं खेबसे खबर लाना फैनो होथारगोन नङाबा जोंबो बिजों मोजां खालायाखैना जेबो खोन्थायालासिनो लानानै फैबाय सोरखौ दाय होनो मा होननो जायो बेबो बुजिला जोंफोरबो बेबायदि खालायबाय दा जालांबाय आरो आगोलो दा मोजां जाब्लानो रितुनो थिनहरगोन रितुखौ फन खालायनांगोन साननैसो थाबाव थानसै मा जायो रादाया मोजां जाब्लाथाय थांनांगोन डक्टराथ' थांनाय बाराव थाबनो मोजां जासिगोन होननानै बुंदोंमोन मोजां जाबानो रितुनाव खेबसे थांनो होथारगोन आं बेखौबो बेबायदि थगायनानै खोमसियाव लाखिबाय थानायाबो मोजां नङाना बेनि आन्दो हाजारबाबो हिनजाव गथ'बो दं सासे बिसोरखौबो गोसोखांबा माबोरैबा मोनो आं अबेखिं मा खालायनोसो जायो बेखिं सानबा बेखिं प्रब्लेम बैखिं सानबा बेखिं प्रब्लेम दा आंहा इसोरनिसिम मोनसेल' आरज रादायखौ मोजाङै थाबनो फाहामदो गासैखौबो मोजां खालायजोबदो